थुनलाइयारि जखन्थाइनि बे हाबाफारिखौ सामलायनो गोनां आफादगिरि बाहागो लानो हानाय हांख्रायजानाय गासैबो गेदेमा थुनलाइ मोजां मोनग्रा बिथांमोन आरो दिनै जाय गेदेमा बिथांनि बिसम्बियाव बे जखन्थाइखौ खालामनाय जादों बिथां गेदेमानि बिसम्बियावबो आं आंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय लोगोसेनो गासैनिसिमबो मागो दमासिनि गोजोन हामलायनायखौ बावहरनानै आङो दोंसे खन्थाइ आवरायनानै नोंथांमोननो खोनासंनो दावगादों नाथाय आङो हादानाव फैयोब्ला मोनसे गिनाय जायो आंहा आफादगिरियानो जा उजिर सारानो जा माबोरैबा जंफार गोफारजों सुनानै गोजौआव दोनबाय थानाय बायदि मोनो आङो जायनि थाखाय बै स्टेजाव थानानै आं बेसेबां मा बाथ्रा बुंनो रोंगौ आं मिथिया दिनैथ' आरो गोदान मोनसे सिनायथि बावबाय आफादगिरि सारा जायखौ माब्लाबाबो होनफेरामोन बे जाबाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुगा लाइसि मानास सेरफांनि चिफ एडिटर आङो कमप्लिटलि फेलियार मोनदों चिफ एडिटर होननाय लोगो लोगो आङो मानास सेरफांखौल' सुजुनायनि सिमां नङामोन आंनिया आं सपननो गोबां बाथ्राखौ बुंबाय थायो बेवहाय आङो मानास सेरफांखौ सुजुगोन थिगानो दङ जिल्लानि सिङावहाय थानाय मोनफ्रोमबो गुदि आफादफोरनिफ्राय आङो लिरबिदांखौ बुथुमनो नाजाथारगोन बेबो मोनसे चेलेन्ज आंनि थाखाय नाथाय खायसे गुदि आफादफोरनिफ्राय लिरबिदां मोननो हाया बे मोनसे फेलियार गुबुन मोनसेया जाबाय आङो जिल्ला आफादनिफ्रायनो मोनफ्रोमबो गुदि आफादाव नैबे हादान बादि मोनफा मोनफा जखन्थाइफोर सोरजिनो थुलुंगा हैनो हायो नामा बेखौबो आङो मिजिंथिदोंमोन बेखौ मावनो हायाखै आङो जिल्ला आफादनि मिथिंफोराव बुंनो नाजादों खनफा नङा खननै इभेन देग्लायनि डेलिगेट हाउसआवबो आं बुङाखै नाथाय आं गुबुननि थ्रुयै बुंनो नाजादोंमोन बेवहायबो फेलियार माने आं जि नुबाय बेवहाय सोरबा गुदि आफादानो बिराद बोलो होनानै ओंखाराबा जिल्ला आफादनिफ्राय बिराद बोलो होनानै बिदि खालामथार होननाय थुनलाइनि हाबाफारि माबायदि बुंहैगोन आङो दासिम मोनदाङाखै स' आङो बे बिथिङै नायोब्ला जिल्ला आफादनि सासे चिफ एडिटर हिसाबै कमप्लिटलि फेलियार होननानै आं लायो आरो बेनिफ्राय बे खुगा लाइसियाव थानाय फिसा फिसौ बा माबाफोर गोरोन्थि जानायफोराथ' जाया नङा जाबाय थादों बेनि थाखायबो आङो दासिम सोदांनो हायाखै जाहोना जाहैबाय जोङो गुबैयै देग्लायनि जथुम्माया दावगालाय फासयलाय जाबाय थादों बहाबा मोनसे खालारथि जादों आरो बे खालार जानायनि उनावहाय आरो एडभान्सै लाबोनाय जादों बेफोरनि थाखाय खामानि मावनायनि जिखिनि प्लानिं थायो बे उल्था फोथां जाबाय थादों आरो जायनि थाखाय देग्लायनि बिजाबफोराव माबाफोर गोरोन्थि नुबावनोबो हागौ आरो मानास सेरफाङाव स' बेफोरबायदिखौ नायोब्ला आङो मानास सेरफांनि चिफ एडिटर हिसाबै खोब साक्सेस जादों होननानै साननानै लायाखै बे थांबाय आंनि खामानि मावनो बिबान मोननायनि खामानि मावनायनि बिथिङाव स' जायखिजाया दिल्लीया नाजानायाथ' थाबाय थागोन बिदिनो जोंनि सारमोन दङ बोसोनगिरि बिथांमोन दङ जेब्ला खाबु मोनो सम मोनो लोगो मोनलायोबा नुनाय गोरोन्थिफोरखौ जाहाथे बिदिनो खोन्थालांबाय थायो आं बेखौनो मिजिंथिगोन गोलाव खालामालासे आं आंनि खन्थाइखौ नोंथांमोननो खोनासंहोगोन खन्थाइनि मुंखौ आं जोबनायावसो बुंनोसै थोंजों आवरायनोसै हाथाइसालि हुब्लिरनानै थैहां बरफहां बोहैलांनाय दैसाया हाथाइनि गासै जाबोर जोथोर गोबानानै थायो सेवब्रुं सेवथुं अगाले मोनामनानै खुगा मुथुब्लाबो नोंथां आरो आं हाथाइ जायालासे थानो हाफेरा दाखोरा जेन बिस गोरसावनानै बिग्रायखाङो आंखौ मुगैनानै मा जानो गोजौआव नायदाव नागारनाय नोंसोरनि मुजुरिया नोंसोरनि मोखाङावनो सानसे नांगोन बेयाव आंहा मा दाय दं जों नाथाय रावबो सानफेरा नोगोरनि फुटपाथआव गोग्लैसोनानै थानाय जिनिर दाखिफबनाय गान जोमजों मोनामब्रुं बिबायारिफोरा दान्दिसेबो सम नाङा मानसि सिनायनो बिसोर मिथिगौ नोंथांनि 5 रां 10 रांजों फोलावनाय आखाइया बिसोर आजावनाय थोर थोर खंफिनाय आखाइनिख्रुइ गोलावसिन गोलावबालाय मा जानो बिसोरबोथ' जाथोसे बिबायारिसो भिडिअ फट' स्टेटास इन्स्टा आरो इउटिउबजों लाख लाख भिउ आरो स्टार बुथुमनानै रां आरजिनानै गावखौ सेलिब्रिटि जाहोनायनि सोर दं मिथियै सोर दं जिउआ खारथाय गोनां जासिनदों आगानफोरा अन्थाइ बिखा जालांदों सिमांफोरा लावलांगासिनो थादों जुनारफोरनि लावलांबाय थानाय लानजाय बादि नोंथां आं जों बयनिबो दबथायहायै सिमांफोरा सानसे जों बयखौबो गुस्लायहोनो हासिगौ औ सानसे जों बयखौबो गुस्लायहोनो हासिगौ रोखोमसे लानजाय गैयै सैखात जुनारफोरनि फारसे खन्थाइ जोब्बाय आङो खन्थाइनि मुंखौ जिनिर
गोजोनथों।